गिबियाव बयनिसिमबो खुलुमनायखौ हरग्रोबाय। माखासे उसुबिदा थानायनि थाखाय भिडिअखौ लाबोनो हायाखैमोन। गिबि रादाबाव दङ। बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ फिन आरोबाव बिटिआर ना फिसिनाय आरो जिब जुनार अनसाय बिफाननिफ्राय बिटिआर हालामनि ना फालांगिरि आरो गाइखेर फालांगिरिफोरनो साइकेल राननानै होदों। थांनाय मैया बाक्सा जिल्लानि मसलपुराव सा 300निबो बांसिन फालांगिरिफोरनो साइकेलखौ राननानै होयो। मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मख'नो गोनांदि आथिखालाव प्रमद बर'नि दैदेननाय बिटिआर हालामाव 5,000 साइकेलफोरखौ साननैसोनि गेजेराव राननाय जागोन होनना बिथाङा मिथिहोबावदों। बेजों लोगोसेनो ना फालांगिरि मुलाम्फागिरिफोरनो 1 लाख रांनि अनसुंथाइ होनो आरो जिब जुनार फिसिग्रा सुबुंफोरनो गलि बानायनानै होनायनि बाथ्राबो बिथाङा बुंथिनानै होबावदों। एम राकेश ब्रह्मआ कार्बि आंलं जिल्लानि डिफुआव मोनसे दुखुगोनां जाथाय। डिफुनि वार्ड नं 12 आदलं लांस'मुनि जायगायाव थानाय मोनसे न'आव हरनि समाव उन्दुबाय थानाय समावनो सुकुरि टिसुपि मुंनि 23 बोसोर बैसोनि सासे सिख्लाखौ सिनाय मोनै दुथाङा गावथारनानै गालांदों। जाथायनि बागै मिथिनो मोननाय बादिब्ला दुथाङा हरनि समाव न'नि उसुं जावनानै न' सिङाव हाबनानै हिन्जावसाखौ गावथारदों। बे जाथायनि सायाव पुलिसआ गावथारग्रा सुबुंखौ हमनो थाखाय संदांगासिनो दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। समाजाव जाफ्लेबाय थानाय खौरां। क'क्राझार जिल्लानि बिसमुरि आउटप'स्टनि सिङाव थानाय उल्थाफानि 10 नं हिमालय गामिनि सुजित नार्जारिनि बिसि दीपानिता बसुमतारिया खानाय बोजानो होनना बिसमुरि फारसे फैनायनि उननिफ्रायनो न' फारसे गिदिंबोफिनाखै। न'खरनिफ्राय फोरमायनाय बादिब्ला दीपानिता बसुमतारिया गावनि फिसाय सुजित नार्जारिखौ नागारनानै गुबुन बिसि फिसा थाखानाय गामिनिनो गावबुरा सुखिराम बसुमतारिजों थांनाय 9 जुन खालिनिफ्रायनो बहाबा खारखोमानानै दं आरो दीपानिता बसुमतारिया गावनि 5 बोसोर बैसोनि फिसाजोखौ लोगोआव लांफादों होननानै फोरमायथिदों। न'खरनि सोद्रोमाफोरा दीपानिता बसुमतारिखौ बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायोब्ला 7896459404 आरो गुबुन मोनसेबाव 7086448246 जानबुं नम्बराव खोन्थाहरनो खावलायदों। न'खरनि सोद्रोमाफोरा